मिथियाखैबो नोंखौ मिथिबाय आं खोनासं बुंखायो जाम्बा खोनासं दा दैदेन नोंजों एगेन्स्ट थानाय मानसिफोरा दा खारखुमाजोबनानै दङ बै सोरबा जोमैमोननि हौवामोनबाबो गैयानो माथो न'आव मिथिखागौ आं मिथिनाया गासिबो माने आंजों दा सापर्ट गैया आंजोंहाय आंखौ दा बयबो मिटिं खालामनोनो बुनोनो गासिबो आंनावल' दायजोब मिथिबाय निजोरा आंनावल' दायजोब मिथिदां आरो दा दिनै थग्रनमोननि दायब्लाबो थग्रनमोनहा आंखौहाय खनसेयानो जराय बिसिबां रायो दावराव जायो बिसिनि जुनै आंनियाव दावराव फैयो दिनै थग्रनमोननि माबामोननि जेबो दाय गैया मिथिबाय दिनै एबसुनिनो माबानिनो दिनै आंनावसो फन हरो ओरै आंखौसो बुङो सिनाय हेलो एवरीवन हाय हेलो फ्रेंड्स वेलकम मैं धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोगों को स्वागत करता हूं। तो गाइस दैदेनदार निजिरा गाबलायनाय भिडिअखौथ' गोबाङानो यूट्यूबाव नुगासिनो दं फेसबुकाव नुगासिनो दं नाथाय आहा एसे लेट जादों मानोना टाइम टेबल मोनाखै आरोना गावनि खामानियावबो पार्सनेल खामानियावबो बेस्थ' थानांगौ जायो आरोना होमबा बारा पेक बुकिबाय थाला होमबा कल रेकर्डिंखौ खोनाना लादे नुबाय निजिरा मामोन मा होनो मोजां गाज्रि रायलायनोसो हरदों दे रायलाय मा गाज्रि मोजां जेबो नङा दे नों देरहानायखौ लादो दे आं जेनबायखौनो लाबाय आङो ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैबाय जेबो नंला आं जेबो सानला मा प्रब्लेमाव गोलैखो आं थैनांगौबा थैगोन निजिरा मिथिबाय मा प्रब्लेमाव गोलैखो जेन'बा दे बुं आंखौहाय जोंनि एबसु आरो सिनेमा स्टेसननि मानसिफ्रानो आंखौ गाबोन मिटिं खालामनानै बुसिगोन आरो आरे जेबो नंला निजिरा आं जेनबाय मिथिबाय नङा खोनासं बेखौ बुयो मायो बेखौथ' आं मोनथिया दाथ' केसखौथ' आं होखाबाय नालाय आं जेबो नङा दे निजिरा नों देरहाबाय आं नोंखौ देरहाजानो लुगैबाय मिथिबाय आं जेनबाय मिथिबाय नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो नों आंखौ एफाग्राब मिथिबाय आंबो गाबनो ओंखारो नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ जायो आं बेबायदि सानाखैमोन निजिरा मिथिबाय नोंखौ एफाग्राब लोगो होननानै फोथायोना नों आंखौ मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि होनांगौ नोङो आं थैगोन निजिरा नाय नोंसोरो आं थैगोन आं थैनायखौ नाय नोंसोरो आंखौ बयबो आंखौ बेंजोब्बाय मिथिबाय आं बेखौ मिथिया नोङो आंनि भिडिअखौ नोङो आं गाबनो ओंखारामोन मिथिबाय आं दिनै गाबनो ओंखारदों आं थैगोन मिथिबाय निजिरा आंबाबो रावखौ आं जेबो खैफोदाव खोख्लैलाङा आं हारसिं थैना थागोन मिथिबाय नों साननानै नायनांगौमोन नों आंखौ एफाग्राब अनोमोन आं नोंखौ दैदेन जाबाय निजिरा आंना भुल जाबाय जेबो नङा आंखौ जेलाव हरो ना मायो हरदो आं जेबो सानला नोङो आंखौ बुनाय समाव एफाग्राब गिदिर नों बुंफैबाय रायफैबाय आंबो दा आंनि मोखांखौ दिन्थिलासिबाय आं मिथिबाय आं मुंनिफ्रायनो ओंखारा दा आं जेनबाय निजिरा आं जेनबाय मिथिबाय आं बे मुलुगाव जेनबाय बर' माहारियाव आं जेनबाय आं बर' माहारियाव उजिनानै आङो थांनानै थाला बे जोनोमाव मिथिबाय नोंखौ आं जेन'बा दे नों साननानै नाय नोंजों आंजों जों मा गाज्रि एगेन्स्ट सालायदोंमोन जेबो एगेन्स्टआनो गैया गैनाया खिन्थु आंखौ मेन खालामनाया खनजिता थग्रोनानै मेन आंखौहाय बेफोरबायदि खालामनाया आङो थग्रन बायदिखौ आं मोजांसो खालामो फैसा खामायनायनि लामासो होदोंमोन मिथिबाय थग्रोनाखौनो सेस खालामलांबाय नोंखौ एफाग्राब अनोमोन आं दैदेन आङो जिबनाव बेबायदि गाबफेरामोन आं राव बिसिबा गिदिर दुखु जाबाबो मिथिबाय दिनैनि दिनाव आंनाव बयबो फन हरनानै आंखौल' बुंनाय जुनै आं जेनबाय मिथिबाय होमबा नों साननानै नायदो जेबो नङा दे निजिरा नों आंखौ बै समाव नोङो आंखौ बुनो नाङामोनब्रा नों साननो नायनांगौमोन आं नोंखौ बुखायाखैबो मिथिबाय आंखौ बुखायाखैबो आं बुदों नामा नोंखौ बुखायाखैबो आङो आंनि हिनजावा लेंबाय थानाय जुनैसो आं थांनायबो जाखादों जोमैमोनाव सोंहर नोङो मिथिबाय आंखौहाय नोंखागौ बे होननानै सन्देह खालामबाय थानायावसो आं थांनायबो जादों मिथिबाय नोंखौ एफाग्राब अनो आं नों आंनि जिउआव फैयो नोंखौ आं बिदि सानाखैमोन आरोना दा एफाग्राब लासिंसिं नों आंखौ भिडिअखौ नोंनो आपलड होबाय होमबा साननानै नायदो जेबो नङा दे निजिरा जेबो नङा आं जेबो सानाखै नों मिलायनांखायाबो मिथिबाय आं जेखि जाया जागोन आं थैनांगौबा थैगोन आंनावथ' थाखा फैसानिबो माबा गैखाया आंखौ बयबो ओरै बेंजोबो मिथिबाय आङो दा बुजिजोब्बाय नोङो आंजों
नों बिदि खालामबाय जानाय हिसाबै नों आंजोंहाय एगेन्स्टबो जाखानांगौ नाथाय आंजों माखासे मानसिफ्रा आंजों एगेन्स्टआनो गैया जेबो सुथुरा गैया नाथाय बेफोरनो आंजोंहाय दा नांलाय हरजोबो होमबा असे लोगोफोर बायदिबाबो आंजों नांलाय हरजोबो मिथिबाय होमबा साननानै नायदोरा दे नों मोजां साननानै नायदो दे बेखायनो मानि थाखाय नोङो एफाग्राब आंखौ बुनाय समाव आं होनबाय निजिरा नों आंखौ दैखां जाल जागोन नोंखौ दानो बुथारबाय आं नोगोजोबखा बे आं नोंजों बुथारनानै थांबा आं थैसिगौमोनथ' रुमाव मिथिबाय बे आदा बुदिरामोन फैयामोनबा आं थैबायमोन रुमावनो आं फासि नांनानै मिथिबाय होमबा नोंसोरथ' गासिबो बुनायफ्राबो नोंसोर जियाल जाजोबखागौमोन दिनखालि आं सैसो जानानै थैनानै थायोमोनबा जेबो नङा निजिरा नों माबानो नों नोंनिखौ नों जुजि आं केसखौ आं गाबोन बोखारगोन आं नोंनि फारसे आं केस होआ आंनि केसखौ आं गाबोन बोखारगोन नों दैरा देरहानांगौला जाब्बा खोनासं मिथिबाय केसाथ' आं जेनबाय खोनासं केसखौथ' आं होखाबाय नालाय ओमफ्राय दा उकिलाबो बुंखाबाय केसाथ' गिदिर जाबाय होनना बुंखाबाय दा बेयाव बे जेबो नङा काजलगावनियाथ' जाजोबखाबाय नालाय दिनैनो ओमफ्राय गाबोननियाथ' बेयाव कर्टआव आदाया लेंहरखाबाय जेबो नङा आं जेबो सानाखै ओमफ्राय दा आं नों होनदों नालाय नोंनो जाल जानांगौबा आं जागोन मास मोननैल'सो जायो होननानै नोंबो आरो बुंनाय समाव आंबो बुंखाबाय जेबो नङा दे आं जेबो सानाखै नोङो जेबो आंखौबो नङा जेन'बा नै साननानै नायदो दैदेन नोंनो फारसेनिफ्राय सानलाय आंखौ सासे मानसिखौ नों बिदि मानसि लाबोनानै आं नोंनि मा दुसमनमोन दैदेन देलाय नोंखौ अनोमोनलै आं मिथिबाय खिन्थु आं बिदि बुहैनोबो सानखायाखैमोन माखासे मानसिफोर थिनायनि जुनावसो आं बिदि थांनांगौबो जाना फैदों आरो आं नै बुखायाखैबो नोंखौ मिथिबाय आं खोनासं अनखायो जाम्बा आं खोनासं दा दैदेन नोंजों एगेन्स्ट थानाय मानसिफोरा दा खारखुमा जोबनानै दङ बै सोरबा जोमैमोननि हौवामोनबाबो गैयानो माथो न'आव मिथिखागौ आं मिथिनाया गासिबो माने आंजों दा सापर्ट गैया आंजोंहाय आंखौ दा बयबो मिटिं खालामनोनो बुनोनो गासिबो आंनावल' दायजोब मिथिबाय निजिरा आंनावल' दायजोब मिथिदां आरो दा दिनै थग्रनमोननि दायब्लाबो थग्रन मोनहा आंखौहाय खनसेयानो जराय बिसिबां रायो दावराव जायो बिसिनि जुनै आंनियाव दावराव फैयो दिनै थग्रनमोननि माबामोननि जेबो दाय गैया मिथिबाय दिनै एबसुनिनो माबानिनो दिनै आंनावसो फन हरो आंखौसो बुङो जाय मानसिखौ गुरुं मोनो बेखौ बुङो मिथिबाय आं निजिरा बिदि गाबफेराखै आंखौ गाबफ्लानायबो दासान आं नै राजाम्बा थैजासेयाव नों मिथिदों खोनासं नोंखौ मिथिदों दहाय नोङो दाख्लै फार्स्ट टाइमाव नोङो नोगोद दुगामोन नोंनि हिनजावाबो आंजों माबा सिङाव थानानै नांलायहैबावदों ओमफ्राय खिन्थु नोंसोरखौ दिनै मोखाङाव नायना मिथिखादों आं आरो आदामोनहाबो बुंखादों मिथिबाय आङो गैला सानना लादों आंखौ गैला सानना लादों मिथिबाय आं जेबो साना आं गैला सानना लादों आं रावजोंबो लोगोबो जाला आरो आं आंखौ गैला सानना लाखादों निजिरा ओंखायनो आं दाव कल खालामनानै खनसे रायज्लाय सानो आं फैदों बिनो डाइरेक्टखा नोङो आंखौ बिदि बुनो नाङामोनब्रा होफैनाङामोन मिथिबाय आं बुआखैबो आङो हिनजाव माहारिखौ आं अनो आं बुग्राबो नङा आं राव हिनजावखौ बुग्राबो नङा आं नोंखौ नाथाय सानबाय एफाग्राब नोंजों आंजों खुनुदिनजों नांलायफेरा माया जों फनाव खेला रायलायो बुंलायो ओमफ्राय नों आंखौ इजोंखालि मा साननानै नों मानसि फारसि लाबोना आंखौ बुबैखो आं बेखौ आसरित जादों आरोना राव पार्टिनिबो गैयामोनलै निजिरा मिथिबाय राव पार्टिनिबो गैया नों देरहादो आं जेनबाय जायखिजाया आङो नोंजों जेननांगौ गोनांथि गैयामोन नाथाय माखासे मानसिफोरनि थाखाय जेननांगौ जाना फैबाय आरे बुलानो नोंनिखाबा नों जेनखानांगोन ना जाम्बालाय जेनबाय गासिबो मानसियानो आंनावबो फन खालामो केसा मारै जाखो नागारनाङा नों केसाखौ होथारल' होनखायो बयबो बा साननानै नायदो खिन्थु आं नोंखौ निमाहा होगौमोन दैदेन नों भिडिअखौ हगाराबानो आंबो नोंखौ केस होनो दोरखार गैया नों बुला आं लोमजाना दङ सानथाम ओंखामबो जायाखै आं साननै ओंखाम जायाखै मिथिबाय एसे लासिं सिं आं दायो जेरावबो ओंखारनो हाया नै भाइरेल जानाया होनना बुङो आंखौ दाबो मानसिफ्रा नुबा मिथिबाय हनै दाख्लै बुलायनाया जाबाय बेनो दे होननानै बुङो निजिरा नों आंखौ देरहाबाय आं नोंजों खनसे रायज्लायसानो होनना फैदों आं बयनोबो आङो खामानिखौ मोजां सापर्ट होयोमोन नाथाय खनजिथा थग्रोन बे दावराव खालामना होग्राया बिसोरनो आं बेफोरबायदि दावरावबो खालामनो सानखायामोन बे नाहा खनजिथा थग्रनफोरजों लोगो जानायनिफ्राय जादों आं नोंखौनो गोदोनो बुंखादोंमोन आं नोंसोरखौ गोदो बुंखादोंमोन आब' खनजिथाखौबो बुंदोंमोन नोंसोरखौबो बुंदोंमोन ओमफ्राय दा नोंसिनि दायाव नों आंखौसो जाब्बाय आं बै थग्रोमनि भिडिअ हरनायाव नोंखौ बुंखादोंमोन दैदेन
मालायबा मालाय आंनाव जायाथ' जाया होननायानो आं होननाया सैथो दा नोंथां जेबो नंला आं जेनबाय आं लाजोबगोन दायखौ निजिरा जेबो नङा दा नोंजों आंजों जों जेबो एगेन्स्टआनो गैयामोन मिथिबाय आं नोंखौबो बुंनो थाङामोन नों सिखाव खावनानै जा सोरनिबा माबा चेनेल फाननानै जा आं नोंखौ बुङाबोमोन दैदेन आरो नोंबो आंनि बागै नों बुहुत बुंलांबाय आंखौ फाननानै जायो माना दिनै नों आं खै हाजारनि 10,000नि 20,000नि फाननानै जानायखौ नों नुथारदों मेगनजों नों नुथारदोंबा बुंनो हायो आरोना जाबाय दे निजिरा नों देरा आं नोंनो देरहानायखौ हरबायना आं केसखौ आं बोखारगोन आंनि केस होखानायनि दिनै नोंनि केसआ रेजिस्टार जायाखै जेब्ला आं फास होगोन अब्लासो नोंनि केसआ रेजिस्टार जागोन देरहानायखौ ला जेबो नङा आं जेबो सानाखै होथों होननानैसो बुंखादों नाथाय आं माखासे मानसिफोरनि जुदि आं जेननायखौ लाबाय आरोना माखासे मानसिफोरनि आं जेननायखौ लाबाय जेबो नंला आं बेखौ बुंनो होननानै न'आव फन खालामनाय जादों गाज्रि दामोन आरो खोनाबाय नोङो नोगोद गिल्ट खामानि मावबायलै दैदेन नों आंजों जों मा जानायनि जों सुथुर एगेन्स्ट जादोंखामोन देलाय जाबाय दे निजिरा जाबाय नांला साननानै नाय नों बै फार्स्ट लोगो हमजेननायनि फार्स्ट लोगो हमजेननानै एलबाम बानायनायखौ नों सानहरलाय जों नोंजों आंजों मा एगेन्स्ट जादोंमोन जों आङो बयखौबो मानि मोजां जाथों खामायनो हाथों मोजां खालामगोन आङो बेफोरबायदि होननानै सानोमोन आङो नाथाय आङो दिनै आं जाय मानसिखौ लोगो बायदि सानदोंमोन बिसोरनो आंखौ फरवार्ड खालामजोब्बाय जेबो नङा निजिरा दायो नोङो भिडिअ'आव गासिबो आंखौ भाइरेल खालामजोब्बाय आं मा मोखां आं थांना थानांगौ देलाय जाबाय दे निजिरा दे नों सानै हयै हिनजावनि खोथाखौबो नों लानानै स' लोगोफोर कल रेकर्डिंथ' नोंसोर खोनाखाबाय बुजिखाबाय गोबाङानो नुखाबाय होमबाबो होनो गोसो जानायखाय होना होबाय आरोना नोंसोर जायफ्रा नुवाखै आंनि इउटुब चेनेलजों नुगोन होननानै थ' लोगोफोर नोंसोर नुखाबाय बुजिखाबाय आरो बारा पेक बुजिखाबाय भिडिअ एसेनोसैमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनो लभ इउ टेक